बयनिसिमबो फिन खेबसे खुलुमनायखौ जासिहरनानै आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफ्रा मोजां मोनो नायलांनो हागोन आरो आपडेट्सआ मानि सायाव जागोन मिथिखाबाय। बिदिब्ला जागायलांदिनि, बारा गोलाव खालामनो सानाखै। सावरायगोन PM किसाननि सायावबो आरो प्लास जोंहा CMAAA 2.O नि सायावबो सावरायगोन आरोना। जायफ्रा आगोलावनो रेजिस्टार खालामनानै दोनदोंमोन बा बेबायदिनो रेजिस्टार खालामनानै जायफ्रा आवगोलाव बेबायदि दोनबोदोंमोन आरो एप्लाइ खालामनायनि खुनु मोनसे अपसन मोनाखैमोन, थ' सावरायगोन। एसे गोलाव दिननि उनाव जोङो बेबायदि एप्लाइ खालामफिननो हादों आरो बेवहाय जोङो दा अलरेडि माने फाइनाल साबमिट खालामनो हाबाय आरोना। थ' आं एसे दिन्थिलांनि, रायजोफोर एसे नायलाङोब्लानो जाबाय आरो जायफ्रा खालामाखै खालामनानै ला। थ' PM किसाननि सायावबो सावरायगोन, आपडेट्सखौ होलांगासिनो। थ' बिनि सिगां जोङो एसे CMAAA 2.O नि सायावहाय सावरायग्रोदिनि। जोंहा CMAAA 2.O आव जोङो बेबायदिनो क'क्राझार, चिरां, उदालगुरि, तामुलपुर बेबायदि जोङो सिङावहाय दाखालि एसे माने आपडेट्स मोननाय नुनो मोन्दोंमोन वेबसाइटनि सिङावहाय। थ' वेबसाइटआव हाबनाय लोगो लोगो जोङो बेखौ मोननो हाखायो। दा बेवहाय थांनानै रेजिस्टार खालामनो हायो। थ' अलरेडि आंबो माने बेखौ रेजिस्टार खालामबाय। थ' आङो एसे दिन्थिगोन आरो बिनि उनावहाय बेवहाय फाइनाल साबमिट खालामनो हाबाय आरोना। थ' आं एसे दिन्थिलांगासिनो आरो लोगोसे PM किसान, थ' बे PM किसाननि जिथु माने स्टेटास, थ' बेवहाय जोङो नो योर स्टेटास जोङो चेक खालामनानै नायनो हायो। थ' बेवहाय दासिमबो सोरनाबा दै बयनाबो नंजोबाबो जानो हागौ, खायफाना माने बेवहाय FTO प्रसिडा न' जानानै दङ आरो प्लास जोङो बेवहाय मोनसे RFT बेबायदि जोङो ओंखारबोनाय नुनो मोन्दों आरोना। बिनि सायावबो फंनैसो सावरायनि, मानि थाखाय RFT फैदों। थ' एसे आङो स्क्रिनाव दिन्थिगोन आरोना। थ' बिदिब्ला नायलांबाय थादो। आङो दा रायजोफोर CMAAA 2.O नि वेबसाइटआव हाबफैबाय, आत्मनिर्भर असम अभियान। थ' बेवहाय हाबफैनाय लोगो लोगो नुनो मोन्दों रेजिस्ट्रेसनासो नै गोबां दङना, बेबायदिनो 1L61,819। थ' बेवहाय प्रजेक्ट रिपर्ट जोङो मोननो हायो। थ' बेनिफ्राय डाउनलड खालामना लानो हायो। टटेल बेनिफिसारिसखौ जोङो नुनो मोनखादों 25,000 प्लास ना। बेबायदि जोङो दा जियानो हक लगइनाव थांनि, लगइनाव थांदो। लगइनाव थांनानै जोङो बेवहाय आंनिया माने अलरेडि बेबायदि गेवखानाय दङ आरोना। जेबो आङो बेवहाय बेबायदि पासपर्टबो होनो गोनां जायाखै बा OTPबो लानो गोनां जायाखै। डाइरेक्ट आंना बियो गेवनानै दंखायो, खारन आङो बेवहाय बेबायदिनो एप्लाइ खालामदों आरोना। रेजिस्ट्रेसन खालामनायनि उनावहाय नैबे एक्सनाव नायदो, साइडआवहाय जोङो साइडआव नायोब्ला नुनो मोनो बेवहाय साबमिटेड, बेवहाय जोङो एक्न'लेजमेन्ट मोनगोन नैबे साइडआव जोङो थुनाय लोगो लोगो। आरो बिनिफ्राय जोङो गाहायाव नायोबा एप्लिकेसन फर चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियान 2.O, बेवहाय मा लिरनाय दं, इउ हेभ सक्सेसफुली साबमिटेड योर एप्लिकेसन फर द चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियान 2.O। थ' बेवहाय आंना अलरेडि माने साबमिट खालामनाय जाखाबाय आरोना। थ' गोजौआव मा होदोंमोन, गोजौआव योर रेजिस्ट्रेसन फर चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियान 2.O हेज बिन सक्सेसफुली कमप्लिटेड। बेयो माने कमप्लिटेड जानायनि उनावहाय जोङो बेवहाय साबमिट खालामबावनो हायो, नैबे फाइनाल साबमिटखौहाय आरोना। थ' दा आङो एक्न'लेजमेन्टखौ एसे दिन्थिनि। आंनिया जाजोब्बाय, कमप्लिट माने प्रसेसा जोब्बाय आरोना, फाइनाल साबमिट जाबाय। बेवहाय बेबायदिनो आधार कार्डनिफ्राय लानानै, पान कार्डनिफ्राय लानानै, एमप्लयि एक्सचेन्जनिफ्राय लानानै गासैबो आरोना। थ' आरो बेबायदिनो एडुकेसन डकुमेन्टस, बेबायदि फरायनाय बायदिसिना ना। थ' बेफोरखौ होजोबनानै गासिबो ID प्रुफ होनानै बेखौ फाइनाल साबमिट खालामनांगौ जायो। दानिया जोङो थांदिनि नैबे साइडआव साबमिटेड, नैबे साइडआव गोथाङावहाय बेहाय थुनानै होयोब्ला मा फैयो, बेवहाय नै एक्न'लेजमेन्ट रिसिप्टआ ओंखारबोखाबाय आरोना। नै बेबायदि आंनिया माने बियो अलरेडि फाइनाल साबमिट जाबाय। थ' बेखौ प्रिन्ट खालामनानै लाखिनो हासै आरो इन्टारभिउआव लेंहरोबा थ' जोङो बेखौ लांफानो गोनांबो जानो हागौ आरो बेबायदि आरोना। थ' चेक खालामगोन। दा जियानो हक बेसेखिनियानो CMAAA नि आपडेट्साहाय।
दा फाइनाल साबमिट जाबाय जायफ्रा खालामाखै खालामनानै लादो आरोना जोंहा PM किसानावहाय मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम समस्या सोलिगासिनो दङ बे समस्यायानो जाबाय जोङो जेब्ला वेबसाइटआव हाबफैयो PM किसाननि वेबसाइटआव थ' बेवहाय लगइन जायोब्ला जोङो नुनो मोनो eligibility जेरावनाखि जोङो स्टेटास नायनो हायो नै थ' बे जाबाय बेवहाय माने लेन्ड शेडिंआबो येस दङ आरो बेंक एकाउन्टआबो येस दङ आरो EKYC आबो बेवहाय येस दङ थ' बे थिगैनो दङ बेयो आरो बिनि उनावहाय जोङो नुनो मोनो लेटेस्ट इनस्टलमेन्ट्स जोङो बेवहाय नायोब्ला सोरनाबा बेवहाय 11 थानो हागौ सोरनाबा 12बो थानो हागौ सोरनाबा 5बो थानो हागौ सोरनाबा 6बो थानो हागौ जियानो जाया मानो थ' जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोनो FTO प्रसिडआ बेयाव न' जानानै दङ थ' बिनिफ्राय जोङो पेमेन्ट स्टेटासखौ नायनो हायो बेखौहाय थ' बेवहाय नायोब्ला जोङो नुनो मोनो RFT सिंक बाय स्टेट फर 11 इनस्टलमेन्ट थ' बेवहाय एक्चुअलि मा प्रब्लेम जादों थ' जोंहा बेवहाय इलिजिबिलिटि स्टेटासा गासिबो अकेआनो दङ नाथाय जोङो सिंनियाव बेवहाय माने RFT जोङो बेबायदि RFT फैनायखौहाय जोङो बेवहाय नुनो मोन्दों आरोना थ' बिनि मिनिङा मा जोङो एसे सार्च GPTआव थांनानै जोङो नायनि आरोना लोगोफोर आङो दा AI आव फैबाय दै AI आव एसे कुइसन खालामनि RFT नि मिनिङा मा RFT सिंक बाय स्टेट फर 11 इनस्टलमेन्ट बेवहाय सोरनाबा 11 इनस्टलमेन्ट जागोन सोरनाबा 5 इनस्टलमेन्टबो जानो हागौ 2बो जानो हागौ 3बो जानो हागौ आरोना दा कुइजखौ खालामनि मा एन्सार होयो AI आ दा बेवहाय जोङो नुनो मोन्दों नै RFT synced by state for 11 installment typically refers to the payment status for beneficiaries of the Pradhan Mantri Kisan Samman Nidhi PM Kisan Yojana in India दा जोङो बेवहाय नै गाहायाव नायलाय meaning of RFT synced by state RFT stands for request for transfer रिक्वेस्ट फर ट्रेन्सफार होननानै जोङो मिथिनो मोनखाबाय माने बेवहाय बियो रिक्वेस्ट जागासिनो आरोना माने डाटाखौहाय चेक खालामदों जाहैदों व्हेन योर स्टेटास शोस RFT जेब्ला RFT देखायगोन जोङो मिथिनो मोनो सिंक बाय स्टेट फर 11 इनस्टलमेन्ट इट मिन्स द स्टेट गभर्नमेन्ट हेज भेरिफाइड योर डाटा नोंनि डाटाखौ माने बेवहाय एसे चेक खालामदों जाहैदों आरोना साच एज आधार नाम्बार bank account and IFSC code and found it to be correct माने गासैबो बेफोर डाटाखौहाय चेक खालामदों आरो the state government has now formally requested the central government to transfer the installment amount 2000 to your bank account this status indicates that your payment is moving forward and the installment is expected to be credited soon थ' जोङो बिनिफ्राय मिथिनो मोन्दों बेवहाय जोंनि डाटाखौ एसे चेक खालामदों आरो जुदि एलिजिबल बा बियो थारैनो FTO प्रसिडआबो बेवहाय येस जाफैगोन आरोना साननैसो जोङो नेनांगोन आरो जुदि जायाब्ला बायला बेखौ नेक्स्टसिम जोङो नेनांगोन आरो मोनसे इनस्टलमेन्ट फैनायसिम ना थ' मोनगोनबो जानो हागौ मोनाबो जानो हागौ नाथाय बेखौ बुंनो हाया बेवहाय डाटाखौ एसे माने चेक खालामदों आरोना बेखायनो जायफोरना बेबायदि फैदों जोङो टेनसन लानो गोनां गैया थ' नायनि सप्तासेनि गेजेराव फैसा हाबनायनि सिगां थ' बियो थारैनो FTO प्रसिडआ येस जागोन खायफाना आरो खायफाना जायाबो जानो हागौ आरोना बेखौथ' दा बुंजोबनो हानाय नंला दा जेनो हक जोङो नेनानै थानि गोलाव खालामला रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन बयबो निश्चय बे आपडेट्सखौ मोननो हाखादों आरो जायफोरना बेबायदि प्रब्लेमसा नुजादों आरोना थ' जोङो नायनि मा आपडेट्स फैयो साननै सानथामसोनि उनावहाय निश्चय बेवहाय जों बेबायदि ग्रिन टिक फैगोनखौ आसा खालामदों
नायनि जुदि फैयाब्ला बेयाव उफाय गैला आरोना जेबो खालामनो हाला नेक्स्ट मोनसे इनस्टलमेन्टसिम जोङो नेफिनथारनांगोन आरो मा जायो थ' नायदिनि बिदिब्ला ना गोलाव खालामला गोजोन्थों भिडिअआ बेसेखिनियानोमोन नेक्स्टआवहाय आङो आपडेट मोनोबा लानानै फैगोन बाय